norong nugui mangkhana bini sukjora tei sin borok kubangma admission manya abo sukjora kubangma jung jalok sajak go borok kubangma go merit list ko gya bumung kri sin borok kubangma thaibe jawara director of education of hai abo DSF robai kok salai tongo ke ok saman bisingo saimangkha je কিন্তু দেহেতো বেপুনো লাস্ট এডিশন ডেট লাইসাঙ্গা দং কং বিস কং সু খাসিন খাদাং নবে কবেতা তাবো অনেক খান্দান দিস পয়টা সিদং কো পয়টা খবর এটা কো খাবাই এরিয়া তো তাবো মকে বাইসনা বস আমার তাবো সুমি মানো যেহেতু প্রবলেম जोंनि मिडिया पार्सन जों दिनै DSF टाउन कमिटिनि खोबदिङैनो जों दिनै डाइरेक्टर अफिसाव फैगासिनो शिक्षाखौ बानाव जों फैनो जों दिनै जोंनि डाइरेक्टर अनलाइन फैमानि जों दिनै जोंनि हायर एडुकेशन डाइरेक्टर जों मालाय आब' खायसे मिटिं दंमोन दिनै थांजा बायदि फरायफैनि जों सानोबा खायफानो जों दिनै एडिशनेल डाइरेक्टर मालायखा एडिशनेल डाइरेक्टर मालायनो जों बय कक सालायखा जों साइमन त्रिपुरा हास्टेलाव दाबो जे खायसे रोंसुं थांनाय दं जे जों जालासेमानि बा जे जों जामुं थांनायाव दंखा गोबां जे जोंनि आउट एरियायाव जे कलेज दंमानि कलेजाव जोंनि दंफोरा जोंनि जे हासा दंफोरा जे नाथाय 12 पास फैनाय स्टुडेन्ट गोबां माबाय कलेजाव जत स्टुडेन्ट दङ बरंनि फार्स्ट राउन्ड सेकेन्ड राउन्ड जे लिस्ट पकना जा बरं जाव एडमिशन निमालिया कम लिस्ट पकलिया ताबो गोबां स्टुडेन्ट नि नाम्बार गोबां दं हेबन बरबो एडमिशन माया दं ताखान बं बागै जों समनि ककन खोनावै जों दिनै एडिशनेल डाइरेक्टरनि ककराव फैया कमला आजाबो स्टुडेन्ट मोर देन 100 एबाव दं बं बै जों 5 बक्स फैया जों सागासिन बे ककराव था रिक्वेस्ट फैया डाइरेक्टरनो जे बंनो जे खापानो बं नाम्बार दिसको नंथो जेतु पासिं फैया पर कलेज करे नांफैने बंनो जे खापानो कलेजाव एडमिशन लाना नानाय फैने बंनो जे एलाउ खायने आरो रिक्वेस्ट नारखा ताबो जों डाइरेक्टर ककरखा जे सीट दंमानि और सीट काउंटी अलमोस्ट नो फुल खायजाखा खायफानो ते कयेकटा सीट दं बाहिनसाव हमनो जों दिनै साका जे बंनो और सीट नो जे खापानो एलाउ रे दिनै बंनो और सीट एलाउ रे दिनै ताबो जों जे सैमा मानि गांखाय बर और साबो बर ताबो गोबां स्टुडेन्ट दं जोंनि क्लास स्टुडेन्ट बिसिनि जे बर बीबीएमसी याके एमबीबी याके वुमेन्स बं जे मुसलमान कलेजाव एडमिशन लानानै दं किया ताबो जों और डाइरेक्टर साका जे बर मुसलमान कलेजाव दावते बर एडमिशन माया सीट नायने बो कलेजाव कयटा सीट दं प्राइवेट सीट दं सिनायने बर एलाउ खायनाय किया बं खासिनथिनावबो ताबो सिलेक्शन होनाय बो स्टुडेन्ट बो कलेजाव थांनाय बो सब्जेक्ट नो बेस खायनाय अब हायनाय तामला आजारावबो जत कलेज सिनो ताबो साइटिनि सेल बं थानि लिस्ट सपायनाय ते बुसुक सीट दं इनका और ताबो सिंटेक्स को जों साका डाइरेक्टर जे बोजनो सामान दं जे गामियाम से हासा ने फैनाय ताबो सामनो कन्डाक्टरा आमहाय बा साउथ ब्रांच जे फैनाय कांजिन पुरंनि बंनो बर और साउ जे बंनो बर निमानो जे अ कलेज थनिया बंनो बं एरिया नि कलेज न बंनि जे एरिया जे डिग्री कलेज सखन अजन बंनो एडमिशन होनाय ने बो साकासना फिया सिन फिजिक्स सिन टीएसएम फिजिक्स बंनो कासे रिक्वेस्ट के पकनारखा जे स्टूडेंट आबाद एडमिशन लै फैया हासानि नोंनि मानो गामि ओनसोल जों साइमानो रोंसुं गाहाम आसो टाउन हाय इंडिया बा टीचर माया नोट्स कालेक्ट बेलेखनो जों जालां थांगो मन बागैनो जों टिप्रासाराव जारा टाउन फाइ परे फैनाय बा एडमिशन फैनायाव बर कासियाबो खावनि सुमुदिनो जेहेतु मो सिनि त्रिपुरानि कैपिटल और नोंसि टिप्रासाराव परे मोनसे फैमानि बागै बंनो जि खापानो एनि बंनो और आबाद लावानो आबाद कलेज होनो बंनो एडमिशन लानो बेसे रिक्वेस्ट नांगौ तो मोला बस सामान दं जे आउट एरिया नि गानागिनि बरनो फुले प्रायोरिटी जानाय और से टीएसएम जों कासा बयमंगार खाबु फिसिते सिन फासिते दाबो
जे आं जे सामने जे स्टूडेंट रok गोबां दाउ जाया खायनो स्टूडेंट रok और सिनि गई बहाय तिनि बायजन थाइगा स्टूडेंट तिनि कम होनो सिनि गई दाउ 30-40 जन हाइ स्टूडेंट दं और तिनि शिक्षकफोरनाव सफायजा बरक दाबो अजाबो हायनो जोङो मालाय बक्स साबायखा दै जों बावनो हायनो एडमिशन जे खन माने जों सिन फासिनते हायनो बावनो जों कायसा आश्वासन दका दाबो कायसा हाना हाय जोंनि डाइरेक्टर हाई एजुकेशन डाइरेक्टर एन सी शर्मा और सार एन सी शर्मा के जों बर' हाय किसान नाफिके बक्स सालायफैनाय Alay hambay ini santai salmari jeng TSF tahun kami ini jadi kayak education lama kaliga. Jadi orang director hambay hemani director out of station apa jeng ini orang additional director hambay kaliga. Asal saya mana tabuk ini satu roja admission maya yang kemana? Omongan tu jeng ini baru lama kerja malam hari jeng cuma kok kaliga. Salaman ya kalau baru cuma kok berikah je admission maya kemana orang baru itu tu admission narik naik. Ya ba, dulu curi kalau zaman galak, orang ni hasilnya orang college seat declare naik, gaya jara student orang orang kau orang cuci orang naik sulit tu deh. Nora, je admission maya ro, cini higher education higher application jama redi, dah jara hasil tong naik, high maya ro, je transport problem tong, orang kayak agak lagi ni college from the application submit kiya, gaya direct nanti kawan nahar tong naik, je orang non list declare naik, bawa college nora admission naik. Abu nak, ambil.